बिदिनो न'खौ जानो लुबैबाय न'आव बिदि मावै दाङै जानो लुबैबाय एसे गोबाव जाबाय दासिमबो न'आव सफैया रावबो सौखाफ्रानो बख'ला नामा खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय लाइमुथियाव फैदोंना ओमफ्राय फैनायनि खारना बेनो जे एनडिएफबि आफादाव नांनानै गोबां सम गोलाव सम जेलाव थादों थ' बिनि न'खराव हाबफैदों बै सुबुंनिनो ओंखाम संनायखौ जोंबो 2012-13 समावहाय जोंबो जानाय जादोंमोन थ' बिनि न'खरनि बिसि आरो फिसा खोनानो मोन्दों गावनि बिफाखौ गथ'आ सिनाया बिफाखौ सिनायलायो होमबा बेसेबां दुखुनांथावना बाथ्रा जों बे न'खरावहाय दान्दिसे हाबैनि आरो बै गथ'नावहाय सोंनानै लानि आरो बिसि बिमा बिफा बिसोरनाव सोंहैनि बेसेबां गोबाव जेलाव थानो गोनां जाखो न'आव फैदोंना फैयाखै बा फैनो मोन्दोंना मोनाखै बा बिसोर जेलाव थांना नायहैनायनि खाबु मोन्दोंना मोनाखै थ' बेफोरखौबो जों सोंना लाहैनो थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नोंनि बाबाखौ नों सिनायगोना सिनाया नानि सिनाया बाबाजों रायलायनो मोन्दोंना मोनाखैना मोन्दों रायलायखांबाय दा माला रायलायनो मोनखो नों दाख्लै खनसे दाखालि फन हरदोंमोन दाखालि हरदोंमोन फन हरला नोंनि बाबाखौ नों लोगो मोन्दोंना मोनाखैमोन नोंनि बाबाखौ लोगो मोनाखै नोंनि बाबाया ओरै गुवाहाटियाव जि दंफैयो नों नायहैखांबाय नामा नायहैयाखै थांनो मोनाखै नों मा क्लासाव फरायो दा क्लास 4 बबे स्कुलाव फरायो माइनावफुरियावहाय आदसा ओमफ्राय दा बाबानि खाथियाव लांनानै खोन्थायोबा नायनो लुबैगोन ना लुबैया नोङो बाबाखौ बाबाखौ नायनो लुबैयो दा आदानि सोंनाया जाहैबाय नायनाय नङा होमबा बर्थमान आजिले 9.5 बोसोरानो जाबाय नङा होमबा दा बे हिसाबै दा आंबो खेबसेबो थांफेरनाय जायाखै थांनाया मानो होननानै बुङोबा गिबियाव जोंहा बिमायानो थांबाय थादों हिसाबै नलेजआ बेहा एसे बांसिन मोनबाय हिसाबै आरो लोगोसे जोंहानि बाव गामिनि एसे न'खरनिबो बिराद थांनायनि फैनायनि सुबिदा उसुबिदा रां रुफानि थोस्लाबैयाव माने गोबां मानसि थांनायानो जाया आरो बे हिसाबै जों खेबसेयैनो बिमा बा बिफा थांबाय थानाय हिसाबै आइमोना थांबाय थादों बर्थमान 6-7 बारसो बिदि जाबाय आरोना थांनाया 9.5 बोसोराव 6-7 बार बिदि ओमफ्राय लानाया माने सिगां समाव लानाय जादोंमोन आरो माने बुंनो थाङोबा जोंहा बे मावग्रा मानसिया गोमानानै थांबाय बै रनिखाता बान्दुगुरिनिमोन जा बिमाय जायोमोन नामा सोमोन्दोआव आंबो बारा मिथिजोबा सिनायजोबा आरोना दा बेनि गेजेराव मावदोंमोन सिगाङाव मावनाया ओमफ्राय मावनायाबो थिगैनोमोन खोमा माने आंबो मिथिजोबा माने बे समाव माने बे सरखार लेभेलजों नङा आरोना जोंनि पार्सनेलि एकदमबारे सोरबा उकिल हमनाय ओमफ्राय सोरबा देवानि हमनाय बिदि लेभेलजोंसो मावनाय जादोंमोन आरो दा बेनि गेजेरजों मावनानै मा समनि माखासे गेजेराव जाबायमोनबो प्रसेसा जानायालाय बहुद खरस जादों जानाया ओमफ्राय खिन्थु गैयाबाबो 1.5-2 बिनि लाखसो बायदि फैसा थांदों आरो दा बे हिसाबै जों खोनानो मोन्दों बा मिन्थिनायाव माने गबायमोनबो जाहैदों बे सिगां माने क'क्राझारावमोन जोंहा क'क्राझाराव जादोंमोन जोंहा बिदाया ओमफ्राय बेनिफ्राय गबायमोन गनानै जिदिनखालि गबाय होननानै लांफैदो होननानै थांदों बिमा बिफाया थांदों जोंना आइ आफाया थांदों थांनानै जेब्ला थांनानै लाबोनांगौ सम बे समाव क'क्राझारावसो मानसिफ्रा ओमफ्राय नेनाया बङाइगावआव नेहैदों आरो बिदि जाबाय दाना बिदि हिसाबै जोंहा आइ आफायाबो लोगो मोनहैयाखिसै लगे गुवाहाटि लांनाय जादों आरो मा हिसाबै लांदों जों बेखौबो मिथिया ओमफ्राय जेदिननिफ्राय लांबाय बे लांबाय आरोखि बे ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय लांनानै बेसेबांबा गोबावनि उनाव गैयाबाबो बोसोरसेसो बायदि जादों बिनि उनाव जोंहा क'क्राझारनिफ्राय बे मा होनो रेजिस्टार लाहैनांनाय लेखा सफैयो नङा होमबा बेबायदि लेखा फैबाय थादों आरोखि फैनायनि गेजेरजों माने बे फैबानो रेजिस्टार लाहैनांगौमोन आरो बे सिस्टेम
दा मानसियाथ' गैया हिसाबै जों मा जबाब होगोन बेबायदि जाबाय थायो आरोखि जोङो थांनायबो जाया खबर लाहैनायबो जाया ओमफ्राय सानसेखालि जा रौनिखातानिफ्राय फैबाय असि साबफोर फैदों बिथांमोना फैनानै सोंफैदों जे बे मानसिया मानो थाङाखै मानो एटेन्ड जाहैयाखै बिदि सोंफैदों आरो आं बुंबाय सार मानसियाथ' गैया जेलावसो दङ दिनैसिम माबोरै लाहैनो बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय गावसोरबो गोमोदों बिथांमोना हाब बे बिथाङाथ' बायह्रायावनो दंसै न'आवनो दंफैसैमोन बेबायदि जादों आरो ओमफ्राय जोंबो आन्दायबाय आन्दायनानै सानसे जोङो बिदिनो गावसोरबो थांफिनलायनानै अट'ग्राफ बिदिनो साइन लानानै थांबाय आरोखि जोंनिफ्राय ओमफ्राय थांनानै दाना आरो गावसोर बुजिलांबाय खोमा बिनिफ्राय फैयाखिसै आरो खेबसे सान्तिपुरनिफ्राय फैबावदों आरो सान्तिपुरनियाबो बे सेमैनो जाबाय आरो गोमोलांबाय बुंबाय ओमफ्राय दाना गावसोर खोन्थाबाय आच्चा बिदिब्ला नोंसोर क'क्राझार कर्टआव थांनांगोन एसे रायज्लायहैनांगोन बेफोरबायदि रायज्लायलायनायनि उनाव जोङो बे एरियानिनो मानगोनां जा गावबुरा बिथां दङ एरियानि आरोखि ग्राम सभानि गावबुरा बिथां बेखौ आङो आइ आफाखौ लानानै थांहोबाय आरोखि ओइदिनखालि होमबा आङो न'आव गैबावा आं बायह्रायावसो दंमोन बे हिसाबै आं थांनो हायाखिसै बे हिसाबैनो बे ओइदिनखालिनिफ्रायसो रायलाय होनलाय द्रप खालामबोनाय जादों आरो बिनिफ्रायसो दा लेखाया फैया बिदि जादों खनसेबो नायनाय जायाखै बै आंनि फिसायाबो देरगुलायबाय आं उन्दैयावनो गालांनाय नुबा बिफाखौनो सिनाया जोंना फिसाजोआ आंबो गारिबो गोलाव गाखोनो हाया थांनाय जायाखै आं बे क'क्राझाराव नायनायावल' खननैसोल' थांनाय जादोंदां ओमफ्राय होनबा फिसाजोआ एसे थाबायहांबायमोन आरो क'क्राझाराव नायबा जोंना फिसाजोआ ओमफ्राय दाथ' सिनायानो नुफेराखैबो उन्दैयावनो गालांनाय मिन्थियानो बियो बिफाखौनो आंनि फिसाइखौ गहोजानो लुबैबाय आङो न'आव फैजानो लुबैबाय आं फोरोंनो रावबो थाइसेबो होनो हाया आं मोनसे खामला मुजिरा मावनानैसो फिसाखौ फोरोङो आं गाननाय जोमनाय बायनानै होयो आङो गाननाय जोमनाय बायनोसै दाउ बायदिसिना फिसिनोसै फिसानो गाननाय जोमनाय बायना होनोसै लेखा फरा माबा खाथा फावथेन बायनोसै खबरावथ' लाफैयाखै रावबो फैयाखै बिदिनो गहोजानो लुबैबाय न'आव बिदि मावै दाङै जानो लुबैबाय एसे गोबाव जाबाय दासिमबो न'आव सफैया रावबो सरकारफ्रानो बख'ला नामा प्रह्लाद नार्जारिनि न'आव सफैबाय ओमफ्राय प्रह्लाद नार्जारिनि बिसिजोंबो जों दान्दिसे सावरायनायखौ नोंसोरो खोनाखाबायबो जानांगौ आरो लोगोसे प्रह्लाद नार्जारिनि फिसाजो बिथाङा बै खुदियाया मा फोरमायदों बेसेबां दुखुनांथावना जों दिनैहाय न'आव दङ सोरबा दैदेनगिरियानो होन बा सोरबा लिडारानो होन दिनै बिराद खुसियै रंजायै गोदान बोसोर सफैदों नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरा न'आव गावनि गथ' गावनि बिसि गावनि बिमा बिफाखौ लानानै रंजादों आंनि खिबो उनाव नुगासिनो दङ जानांगौ बिफाया दिनै बेसेबां दुखुनांथावना गावनि फिसाखौ लानानैनो बेसेबां गोदान बोसोराव बोथिसे ओंखाम मोजाङै जानो लुबैदोंमोन मोजाङै जानो सानदोंमोन नाथाय बेखौबो दिनैसिमबो मोनजायाखै दिनै गावनि गथ'आ दिनै बिफाखौ माबायदि खोथा फोरमायदों माबायदि बाथ्रा बुंदों आरो बिसियाबो प्रह्लाद नार्जारिनि बिसियाबो दिनैहाय दाउ अमा फिसिनानैसो गावनि गथ'खौ फोरोंदों होननानै बुंदों होमबा जोंनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना बेसेबां रंजायै थादों दिनै बेफोरबायदि दिनै जाय बर' हारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बर'लेण्डनि थाखाय दावहा नांनानै बा हाग्रा बंग्रा थानानै दिनैसिमबो जुदि NIA केसजों जोबथेसालियाव थाबाय थानांगौबा बेसेबां दुखुनांथावना आरो हारि हिसाबै जों बेसेबां लाजिनांथावना जों बेसेबां गोबाव आरोबाव बेफोरबायदि जायफ्रा जियालाव थादों बेफोरबायदि मानसिया दिनै थाबनो जुदि उदां जायाब्ला बिनिख्रुइ देरसिन दुखुनांथावना जेबो गैया होननानै आं सानो आरोबाव फिन जों खोनानो मोनफिनबावदों मैया दाखालिसो निउस पर्टेलफोर बायदियावहाय मा खोनादों जोंनि फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा मा बुंबावदों जोंनि इण्डियाननि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनो जायफ्रा दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे NIA केस नांनानै थानाय हाइनेस केस नांनानै थानाय बेफोरखौ उदां जानो थाखाय बा बे NIA केस नांनानै थानाय रासिन दिनै बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय फिन खनसे आरोबाव
मेम'रेन्डाम गथायनायनि बाथ्राखौसो बुंबावदों होनबा दिनैहाय जों बेसेबां गनायजाथाव बा बेसेबां साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों थ' नोंथांमोना एसे सानबावदो जायफ्रा दिनै एनडिएफबिनि फेमिलिफोर बिसियानो जा बिमा बिफायानो जा गथ' गथायानो जा एनआइए केसजों भुगिनानै दङ जोबोद दुखुनांथावना थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि